खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। दासान्दि एमपि बिसायख'थि मोनफैनायनि सिगांनो राजखान्थियारि बिथिङै गोबां दान्थे-बिदान्थे बाथ्रा बुंलायनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो माब्लाबा सोरबा एसे बांद्राय बाथ्रा बुंनायनि थाखाय खैफोदाव गोग्लैनायखौबो नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबादिनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खैफोदाव गोग्लैदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैगौ 21 सेप्तेम्बर खालारखालि उत्तराखन्ड रायजोनि उधामसिं नगर डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन कर्टआव नुजाथिहैनो नांसिगोन। मानोना बिथाङा 2022 मायथाइनि उत्तराखन्डनि बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारियाव कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि सनिया गान्धी आरो राहुल गान्धीनि हेंथा माखासे गाज्रि बाथ्रा बुंनानै लाजिफोनांदोंमोन। बेखौ लानानैनो उत्तराखन्ड रायजोनि कंग्रेस दोलोनि बुंथिगिरि गणेश उपाध्याय बिथाङा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथा मानहानिनि केस होदोंमोन। बे केसखौ लानानैनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा उत्तराखन्डनि कर्टआव नुजाथिहैनो नांसिगोन। इउक्रेन आरो रासिया हादोरनि दावहाया थांनाय 2022 मायथाइनि 24 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। बे दावहाया गोबाव सम जाबायब्लाबो दिनै इसे गाबोन इसे गिथावनानिफ्राय गिथावनासिनसो जालांनो हमलांगासिनो दं। दासिम रासिया आरो इउक्रेन हादोरनि गोबां गला बारुदफोरा खहा जाबाय आरो गोबां लाख फाइकिफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय। थिग बेबादि दावहा सोलिफुबाय थानाय समावनो नर्थ करियानि प्रेसिडेन्ट किम जं उनआ रासियायाव दावबायहैनाया बुहुमखौ सोमोनांहोदों। मानोना बिथां किम जं उनआ जथाय हादोर आमेरिका बादि हादोरखौनो गिया। किम जं उनआ गोबां रोखोमनि गला बारुदजों लोगोसे गुनद्रासायारि बेरफ्रुसारग्राबो दं, जायनि थाखाय जथाय हादोर आमेरिकायाबो किम जं उनखौ गिखाङो। बे दावहायाव किम जं उनआ बाहागो लायोब्ला थामथि मुलुगनां दावहाया जागायगोन। बेखायनो किम जं उननि रासिया दावबायहैनायाव बुहुमनि गोबां हादोरफोरा गिखांनाय मोननायखौ फोरमायदों। मैयानि समाव नगाव जिल्लानि सिङाव थानाय महिन्द्र बरुवा प्राथमिक बिद्यालयनि सासे लांसुनिया फोरोंगिरिया सासे उन्दै थाखो 5आव फरायनाय गथ'खौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। नाथाय फरायसुलिनि होस्रिखावना होनायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा ज' जानानै लांसुनिया फोरोंगिरि आदर ठाकुरियाखौ हमनानै गोबां सोलेरारि साजा होयो आरो खोमा खेबनानैबो ज' गसं खालामनो होदों। बे जाथायनि सोमोन्दै पुलिस बिफाना खौरां मोननानै लांसुनिया फोरोंगिरि आदर ठाकुरियाखौ हमनानै पुलिस थानायाव लानानै थाङो। बावैसो साननैसो सिगां जम्मु आरो काश्मीरनि अनन्तनागाव उदखारिफोरनि गुलियाव भारतारि रौनिया हान्जानि सानै गिदिर अफिसार आरो सासे पुलिस अफिसारा मुंख्लं जादोंमोन। बे हाबाखौ मावदोंमोन लश्कर-इ-ताइबा मुंनि मोनसे संगठना, जायखौ दैदेनदोंमोन उजेर खान मुंनि उदखारिया। बेनि खिथेर लानो थाखायनो भारतारि रौनिया हान्जाया अनन्तनाग ओनसोलजों लोगोसे बेनि खाथि खालायाव थानाय गासैबो जायगायाव नायगिरनाय हाबाफारिखौ लागासिनो दं। बे नायगिरनाय हाबाफारियाव भारतारि रौनिया हान्जाया ड्र'नबो बाहायदों। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला दासिम भारतारि रौनिया हान्जाया 3 उदखारिफोरखौ गावथारनो हाबाय होनना खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। बेजों लोगोसे लश्कर-इ-ताइबानि दैदेनगिरि उजेर खानखौ नायगिरनाय हाबाफारियाबो सोलिगासिनो दं। क'क्राझार जिल्लानि जारबारियाव दंफां दाननानै लायग्रा रुंसारि हेमन्त नार्जारिखौ बिटिसि हाग्रा बिफाना इनाय अनागारै गावथारनायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरां बिजोङाव बुङो दि हेमन्त नार्जारि बिथांजों लोगोसे गासै सा 16 जन सुबुंफोरा हाग्रामानिफ्राय दंफां लानानै फैबाय थादोंमोन। बे समावनो हाग्रा बिफाननि मावथि तरुन नार्जारि आरो खगेन मुंनि सानै सुबुङा बाइकजों थांनानै 16 जन दंफां लायग्राफोरखौ लामायाव होबथादोंमोन आरो बिसोरनि गेजेराव रां रुफाखौ लानानैनो नांज्लाय खमज्लाय खालामनाय जादोंमोन। बे समावनो हाग्रा बिफाननि मावथिया हेमन्त नार्जारिखौ खर'आव गुलि गावनानै गावथारदों होनना मिथिनो मोन्दों। बिथांखौ थारै मा जाहोननि थाखाय गावथारमारखो बेखौ सिआइडिनि दारै नायबिजिरहोनो नांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ दाबि खालामदों आरो 48 घन्टानि गेजेरावनो दायनिगिरिखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौ होननानैबो खौरां बिजोङाव बुंदों बिथां दिपेन बर'आ।
आसामनि बोथोर बिगियान बिफाननिफ्राय मोनसे खौरां फोसावनाय नुनो मोन्दों। रायजोनि दाब दाब ओनसोलाव फैगौ सानब्रैयाव सार अन्थाइ, बारहुंखा आरो गोसा अखा हागोन होननानै खौरां बिजोङाव फोसावदों। बोथोर बिगियाना फोसावनाय बादिब्ला फैगौ सानब्रैयाव बिटिआरनि क'क्राझार, चिरां, बङाइगाव ओनसोलाव गिदिर अखाजों लोगोसे बारहुंखा फैगोन। बेनि अनगायैबो आसामनि दाब दाब ओनसोलाव गिदिर बारहुंखाजों लोगोसे अखा हागोन होननानैबो फोसावनायखौ नुनो मोन्दों। बेनिखायनो बयखौबो सांग्रां जानानै थानो थाखाय बोथोर बिगियान बिफाना खावलायहरदों। लखिमपुराव मोनसे लामानि जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव लखिमपुर जिल्लानि एसपि आनन्द मिश्रानि जिउआ रैखा मोननो हायो। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला अरुणाचल रायजोनि सावस्रि मन्थ्रिया लखिमपुर जिल्लायाव मोनसे गोनां हाबाफारियाव फैदोंमोन। बेहायनो एसपि आनन्द मिश्रानि गारियाबो सावस्रि मन्थ्रिखौ रैखाथि होनो थाखाय सिगां खालामना एस्कर्ट खालामदोंमोन। नाथाय अरुणाचल रायजोनि सावस्रि मन्थ्रिनि गारि सालायगिरिया गारिनि सामलायथायखौ खोमानानै उनथिंनिफ्राय एसपि आनन्द मिश्रानि गारिखौ सौफ्लांनानै होयो। बे जाब्रबथायाव एसपि आनन्द मिश्रा आरो अरुणाचलनि सावस्रि मन्थ्रि आलु लिबां सानैनिबो जिउनि रैखाथि जायो होनना मिन्थिनो मोन्दों। आगुनि एमपि रानि नरानिसिम आसाम चिफ भिजिलेन्सआ सामोन हरदों। बिथाङा दिनै सानजौफुनि 11 रिंगायाव गिबि मन्थ्रिनि चिएम भिजिलेन्सनि गाहाय मावखुलियाव नुजाथिहैनो नांगोन। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला रानि नराया 2013 मायथाइयाव एमपि जाना थानाय समाव माजुलिनि जौगानायनि खामानि मावनाय समाव 1 कौटि रां जाख्ल'नायनि अजदआवनो रानि नराखौ चिएम भिजिलेन्सआ दिनै चिएम भिजिलेन्सनि गाहाय मावखुलियाव नुजाथिफैनो सामोन हरदों। माजुलि जौगानायनि बायदिसिना खामानि मावनाय समावनो खामानिया मावफुंजायैनि सिगांनो थिकादारफोरनो बिल होनांगौनि गोबां बिथोनलाइ होदोंमोन रानि नराया। बेनिखायनो बेफोरखौ नायबिजिरनो थाखायनो रानि नराखौ चिएम भिजिलेन्सआ सामोन हरदों। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।